ঠিকাদাৰৰ ওপৰত কেছ হ'ব লাগিব আৰু কাম এইটো কেঞ্চেল কৰি ব্লাক লিষ্টেড হ'ব লাগিব আৰু মোৰ নতুনকৈ মই কাম হেৰি কৰি ল'ম গভৰ্ণমেণ্টৰ পৰা। এইটো হ'ব নোৱাৰে এনেকৈ অসম্ভৱ, ইমান বেয়া কাম সম্ভৱ নহয়। Thank you, Okil Gogoi. I love Okil Gogoi. Okil Gogoi ko moi Okil Gogoi ko ভাল পাওঁ। Okil Gogoi ডাঙৰীয়া বহুত ভাল কাম কৰিছে, যিটো কাম কৰিছে যোনে কন্ট্ৰেক্টৰে বেয়া কাম কৰিছিলে বা যিটো ডেভেলপমেণ্টৰ মুঙত ৰাইজৰ আশা যিটো চিচি ব্লকৰ যিটো ৰাস্তা বনাইছিলে, এইখন ৰাস্তা বনাইতে কন্ট্ৰেক্টৰে বেয়া কাম কৰিছিলে। এইটো আজি যেনেকৈ উকিল গগৈ ডাঙৰীয়াই যিটো কাম কৰিছে মই বহুত ভাল লাগিছে। लोगोफोर उकिल गगैया दिनै गावनि समस्थियावहाय मोनसे जेनेखि लामा सिसि ब्लक जों जायखौ होनना बुङो सिसि ब्लकनि मोनसे लामा बानायदोंमोन। दा बे बानायनायावहाय जाय कन्ट्रेक्टरा दिनै खामानिखौ मावदों मोजां खामानि मावाखै। बिथाङा दिनै गावनो खुद माने फिल्डआव नामायफैदों। बिथाङा बानायजेननायाव जेनेखि लामाखौ बियो दांदोंमोन, माने ओरै साइड साइड गाथिनि होयोना, सिसि ब्लक जे जाबनानै ओरै साइड साइड गाथिनि होयोना, बे गाथिनि होनायखौ बियो ओरै माने ओरै फुख'बानो मा जादों, बे गुदों बुस्थुआ फुख'नायाव गुदों आरोना। ओमफ्राय बे माने गोदान बानायनाय नङा दै, एसे गोबावखासैमोन, जेनेबा हयथ' सप्ता खनसेनि सिगां जानायमोन। माथो रानांगौना, जेनेबा नोङो मा होननानै बुङो सानब्रै सानबायावनो रायोना। दा बियो फुनाय लोगो लोगो गुदों। दाना बियो मा जाबाय, बेजों लामाजों फैयै फैथारनानै अब्ला गोदान बानायगासिनो दङ। बेवहाय नुबाय बियो कि मा होननानै बुंदों जे 1 इंचल' जावनो थिनदोंनो। 1 इंचल' जावनानै बोरै बानायनांगौ? साइडनि दाखिनिया सिसि ब्लकजों माने लामा बानायनायनि बे साइडनि दाखिनिया बोरै 1 इंचल' जावनांगौ? 1 इंचियाव मा जानांगौ? स' जावथायाखै आरो ओरैनो दाखिनि होबोदों। स' बेखौ नुनानै उकिल गगैया नोगोद रागा जोंदों आरो कन्ट्रेक्टरखौ स्पटआव लेंहरदों। स्पटआव बे लाजिफोनांदों आरो बिथाङा दिनै मा खालामदों, कन्ट्रेक्टरखौ केस होनो नागिरदों। बियो कन्ट्रेक्टरखौ बे केस होनो बायद' जानानै फैदों। बिथाङा होनदों बे लामाखौ इसिबां खस्थ' खालामनानै आङो दिनै सरकारनाव बुंनानै बे लामाया दिनै ग्रेन्ड जानानै फैदों आरो बे दिनै लामाया बियो 20 बोसोर थांगोन नामा होनदों बिथाङा। 20 बोसोर बियो थांगोन नामा लामाया? बिसोर थांनाय नङा। उइथिन 5 इयार्सनि गेजेराव बे लामाया गाज्रि जागोन। अब्ला मा जागोन बे लामाया? दिनै रायजो राजाफोरनि मुङाव, रायजोनि मुङाव, डेभेलपमेन्टनि मुङाव नोंसोर खामानि मावबाय, खामानिखौ मानो मोजां मावाखै? बियो दिनै दम होदों आरो बुंदों केस होगोन। कन्ट्रेक्टरखौ उकिल गगैया केस होगोन। आइ लाभ। बिथाङा डाइरेक्ट स्पटआव सोंदों। कन्ट्रेक्टरखौ बियो स्पटआव लेंहरनानै रायजो राजाफोरनि गेजेरावनो बियो स्पटआव सोंदों, आङो नोंनिफ्राय बे लामाखौ मावनायाव गुबुन एमएलएफोर बायदि आं नोंनिफ्राय पार्सेन्ट लादों नामा? डाइरेक्ट सोंदों। बेबायदि जानांगौ एमएलएफ्रा। खुनु रावनिबो पार्सेन्ट लायाखै। पार्सेन्ट लायाबानो बियो दिनै मा खालामदों, खामानि मावदों। नाथाय मा बुंबावनो, नङा होमबा? गुबुन एमएलएफ्राथ' नोङो पार्सेन्ट लानानै खामानि मावदों, पार्सेन्ट लायो, खामानि मावो, एथ' होनांगौ, एथ' होनांगौ, नङा होमबा? बुहुद पार्सेन्ट लायैनो स' पार्सेन्ट जुदि लानाय मोनब्लाथ' बियो डुप्लिकेट मावखानांगौमोन, नङा होमबा? ओरै पार्सेन्टआव होनाय, ओरै होनायजोंनो मा जागौमोन, लामाखौ मोजां खालामनो हाया। दा आंनि मानि थाखाय आं आइ लाभ उकिल गगै होनदों, आइ लाभ उकिल गगै। वाइ आं बुंदों, उद्देश्यआ बेनो, आंबो लुबैयो जे लामाफोरा मानोना खेबसे जाबाथाय आरो बे मालाबाबो गोबावनि उनावबा फैया। दा बेनिखायनो जायफोर मावग्राया जुदि मोजां मावनोबा अफिसाव पार्सेन्ट लाग्रायाबो बन्द' जानांगौ। मोनफ्रोमबो अफिसाव मोनफ्रोमबो टेबोला फैसा लानो मोना। अब्लासो कन्ट्रेक्टराबो जेनुइनलि खामानि मावनो हागोन। अब्लासो अफिसनि दैदेनगिरिफ्राबो बिसोरखौ मा खालामनो हागोन, इन्जिनियार सोरबा जिइफ्राबो बिसोरखौ जेनुइन खामानि जादों जायाखै नायबाय थानो हागोन। आरो जेनुइन खामानि नङाबाथ' नों इन्जिनियारफोर नङाबालाय जिएफोर नङाबा बोरै बिलाज बाराना बेखौ रिफोर होनो हायो। दा अफिसनि स्टाफआथ' 2 नाम्बार, गासिबो 2 नाम्बार जायो अबेबा अफिसफ्राव। आं अफिसनि नामफोरखौ लाला, गासिबो 2 नाम्बार। टेबोल मोनसे बारनांगौबानो फैसा, सहि मोनसे लानांगौबानो फैसा। स' बिदियावलाय बोरै खामानिया मोजां जागोन? होयैनो मा जानोसै, 30%, 40%आनो थांखानोसै। 100%आव जुदि 30%आनो जुदि अफिसाव होनायाव थाङोबा, खामानियाव बेसेबां पार्सेन्ट मावगोन ना? खामानियाव 50%आ मावबाय, नों बेसेबां पार्सेन्ट मोनजागोन ना? 10%, नङा होमबा? 5%। मा जागोन बिदिब्ला? मावग्राथ' लाब जानाय नङाना। स' बेनिखायनो
अफिसाव स्पेसियेलि अफिसाव जेनेखि दा फैसा लायो जेखि खामानि जायाथों मानो फैसा नङाबा खामानि जाखाया आं मिन्थिखागौ अफिसाव आरो स्टाफआव मोनफ्रोमबो टेबोलावनो दिनै फैसा लानानै खामानि मावनो खारनाव जानो हागौ कन्ट्रेक्टरफ्राबो बेफोरबायदि दुनियाफोर मावनांगौ जायो खिन्थु दिनै उकिल गगैया जि बाथ्रा बुंदों मस्ट आइ एम भेरि हेपि जोबोद खुसि जादों आं मोजांबो मोनदों एमएलएफ्रा बिदि जानांगौ दा एमएलए नङा एमएलए एबा इएम मा जाथों माने बेबायदि स्ट्रिक्ट जानांगौ अब्लासो जेनुइन खामानि जागोन लास्टिंबो जागोन गावबो मोनजागोन कन्ट्रेक्टराबो थांगोन दिनै कन्ट्रेक्टरफ्राबो बेसाबो सोरबा नोङो टेबोलफ्राव होबायबायनो बिल खारनायावनो माबायावनो हेन टेनाव आजां गाजां फैसा होबायबायनो बेस्राफोर मालाबा फैसाखौ मोनजानो नागिरा स' बे स्टाफफोर बेसेबां खस्थ' मावनांगौ जायो बिसोरबो नाथाय अफिसनि जाय स्टाफफोर मावग्राखा बिथांमोनाथ' साख्रियालखा बिथांमोनाथ' बेथन दंखायो दरमा दंखायो बिस्रा थेवब्लाबो बिसोर दिनै फैसा लानानै खामानि मावो फैसा नङाबानो फाइल बारहोआ फैसा नङाबानो रेजिस्टार एन्ट्रि खालामा मा जागोन नों ग्रेड 4 निफ्राय लानानै होलाजोबनांगौआसो फैसा बे जायो नामा स' बिदियावनो माखासे खामानिफ्रा जोंनि गेजेराव मोजां जाया खालि पार्सेन्ट जेआबो पार्सेन्ट लागोन जेआ पार्सेन्ट लागोन एक्जिकिउटिभ इन्जिनियार पार्सेन्ट लागोन ग्रेड 4 नि मानसिफ्राबो पार्सेन्ट लागोन सोरबा टाइप खालामो बेबो लागोन गासिबो लाजोबो बुंनो हाला आरोना रावखौ बुंथ'नो हाला आरो अफिसियेलावथ' आं मानो बुङा आङो स' बेफोरबायदि सोलायनायनि खारनावनो हयथ' खामानिफ्रा दुप्लिकेट जानांगौ जानानै फैयो खोमा मानोना कन्ट्रेक्टराबो बासायनांगोन ना बाहाय गावनि उदैयाव गारनानै कन्ट्रेक्टराबो मावनो हायाना स' ओंखायनो जुदि बेफोरखौ लानोबा अफिसियेल स्टाफफ्रा थिग जाग्रोनांगौ अफिसियेलफ्रा थिग जानांगौ एमएलए इएमफ्रा थिग जाग्रोनांगौ खुनु फैसा गरसेबो खरस मानि लानो मोनै जानांगौ अब्लासो बे खामानिखौ जेनुइन नायनो हायो अब्ला खुनु सोरबा कन्ट्रेक्टराबो दुप्लिकेट खामानि मावनो हानाय नङा आं बे बाथ्राखौ बुंदों मानो बुंदों दिनै आं उकिल गगैनि मावनायखौ मोजां मोनदों मा बुंदों आं दहाय सिगाङाव एसे होदों आं दा होबावगोन नायदो नोंथांमोना एक्जिकिउटिभ इन्जिनियार कुमार ননচেন্স কাম কৰিবলৈ আহিছে কোন ইয়াত এমএলএ সিহঁতি গম নাপায় লাজ পোৱা উচিত দেই এনেকুৱা কাম কৰিবলৈ লাজ পোৱা উচিত মানুহে এজন ঠিকাদাৰে গভৰ্ণমেণ্টৰ টকা লৈ ৰাজহুৱা টকা লৈ এনেকুৱা কাম কৰিবলৈ লাজ পোৱা উচিত মই তাতকৈ আপোনাক মই অলপ ছিনিয়ৰ মানুহ মোৰ চিনাকি মানুহ গতিকে মই আপোনাক তাতকৈ বেছি ক'বলৈ মন কৰা নাই লাজ পোৱা উচিত মানুহ ৰাজহুৱা টকা লৈ এনেকুৱা কাম কৰা কামটো লাজ পোৱা উচিত মানুহ এটাই দাদা আপুনি এফআইআৰ কৰি দিয়ক শুনিছে নহ'লে মই আপোনাৰ ওপৰত এফআইআৰ কৰিম আকৌ দেই গম পাই যাব মই কোন মানুহ গম পাই যাব পৃথিৱীৰ কোনো ৰখাব নোৱাৰিব আকৌ ভালত একেবাৰে ভাল আৰু একদম ককাই ভাই আৰু কালত কি বস্তু আৰু গম পাই যাব এইটো আপুনি একদম ধুনীয়াকৈ আপোনাক মই পুৰা বিশ্বাস কৰোঁ মানুহটো আপুনি ঠাণ্ডা হোৱাৰ কাৰণে সিহঁতি চান্স লৈছে অলপ খং ৰাগ কৰক সিহঁতক মানে আপোনাকতো ইমান বিশ্বাস কৰোঁ মই মানে বেয়া লাগিছে মোৰ কান্দোন ওলাই যাওঁ লাগিছে এনেকুৱা লাগিছে মোৰ এনেকুৱা কাম মানুহে কৰে নেকি ৰাজহুৱা ধন এনেকৈ কৰে নেকি মই আনিব পাৰিম নেকি আকৌ আৰু 20 বছৰলৈ মই এইটো ৰাস্তা আনিব পাৰিম নেকি কাক তেল মাৰি কিমান কথা কৈ কিমান মই কেনেকৈ আনিছোঁ মই জানো এই ৰাস্তা কেনেকৈ লাজ লাগি যায় ফোনটো কৰোঁ যেতিয়া ইফালেদি মই বিৰোধী হিচাপে দপদপাই থাকোঁ তাৰপিছত নিজৰ ৰাস্তাটোৰ কাৰণে মই ফোন কৰিব লাগে লাজ লাগি যায় তাৰপিছত আহি ঠিকাদাৰে এনেকুৱা কাম কৰিব বদনামটো আপোনাৰ